Good morning everyone. बयखौ बरायनाय जाबाय साफ्रोमबो भिडिअ नायगिरिसिम आइ आफा बिदा फंबायमोन एकदमबारे आदा बाजैमोन आयं आबैमोन बोराय बुरैफोर एकदम बोराय बेन्थ' लारि लारि थख' थख'फोर आरोना रायजोफोर स' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम गोसो गाव सिबना हो आरोना रायजोफोर चलो मा मेथाइ होनदों बिमा मैदेर खि मैदेर खि आरोना रायजोफोर ओमफ्राय दा माने आङो गामियाव दंफैयो आरोना रायजोफोर एकदमबारे गामियाव दंफैयो आरोना ओमफ्राय माने दा अमा 2 केजि लाबोबाय आरोना अमा 2 केजि लाबोबाय ओमफ्रायहाय दालि बुसु दालि ओमफ्राय थाव थु मस्ला मस्लि लाबोजोबखाबाय आरोना ओमफ्रायहाय दा रकिबो दं जाना लोखि रकिबो दंफैखायो गामियावनो मोजां जानोसै जों आरोना जों दिनै ओंखामखौ बेयावनो जागोन दे बारा रायलायबाय थानो नाङा नोंसोर थाबैनो संदो लाव गोथाव बानाय आरोना माजों माजों संनो नागिरदों जोंनो मावना होनायनि नाम्बार 1 नांगोन जागे नाम्बार 1 जायखिया मोजां संदो आरोना ओमफ्रायहाय रायजोफोर माने दा गामियावहाय दंफैयो आरोना सेंग्राफोर माखासे जोंनाव माने आङो माने बारि साफा खालामहोदों आरोना रायजोफोर बारि नैबे माने थाब मावाबा जाला नालाय खामानिफ्रा ओंखायनो बारि साफा खालामहोदों नै आरो बै मायाव मोनसेयाव मावहैबावनांगौसै आरोना रायजोफोर ओमफ्राय नानि रंजालि मोननि खाथियावनोखा नालाय ओरैनो ओमफ्राय माबेसिम बुन्दु बाहायनो दे ओइ सालथे तेरे नाम बिसमुरि जात जांसिया मोजाङै बे बै सौथुलाबायखोब्रा सालथे थै जांसिया मोनसे जायगायावनो मोजां जाबना दोन ओइ बारा लिलाला नङा हरै गोथाव हर सालथे मिथिबाय मोजां माव मोजाङै बाहाय मोजां माव ओमफ्राय दा ओरैजाय सानै दंबावो आरोना सासे सेंकेर खय दङ ओमफ्राय ओरै आइलां दङ आरोना रायजोफोर आइलां खुलुमबाय सिखा खंखायजों आइलांनि इउटुब चेनेलनि मा नाम दंलाय आइलां बर' जाय नोंथांमोना नायदों इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोर जाहा आइलां बर'नि माने आदैनि चेनेलखौहाय थाबैनो 1K साबसक्राइबार खालामना होनांगौ आरोना अनलि सार्च खालामनानै माने आइलां बर'नि आरो बेनाव सोर नायाखै नायबानो जाबाय सेसा होनाय भिडिअ दंना जों होनाय हगारबायना नायनानै साबसक्राइब खालामदो कमेन्ट खालामदो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिफ्राय जेरैखिया कमेन्ट थांनांगौ आरोना अनलायदो औ गुदियाव दां गुदियाव औरा सावरि आरोना रायजोफोर दिनै माने अमा 2 केजि लाबोखाबाय आङो आरो दा जौआथ' मा लोङो गोरान खालामनायसो जागोनलै भाइफोर ओमफ्राय जोंहा ओरै सालथे दुलुर दं आरोना लागाव सालथे दुलुरना हाबाफारिया मोजाङावनो गोलैथारदों आरोना रायजोफोर एकदमबारे दिनै बारिखौनो एखे साफा खालामहोजोबगोन आरोना आङो एकदम हाफ्रानो ओरैनोसो थाजोब्बाय आरोना रायजोफोर हाब सासे साख्रि आवलाया नोंनि हाखौ बायनोसैलां 50,000 केस होनानै ओरै जादों आरो मिथिबाय आंखौ ओमफ्राय आं जोंनानै मा होनखो साख्रि मोननायखायसो नों बिदि होनो रोंबाय साख्रि मोननायखायसो नों बिदि होनो रोंबाय साख्रि मोनाब्ला ओमफ्राय मा होनदोंमोन नोङो मावफुंग्रायाबो एसे जानांगौमोन ओमफ्राय माने लुहांबायमोन आरो आङो ओमफ्राय हा हगारलायनि हाखौ हगारलाया फालाब्रा ओरै बानायबाय बावखुंग्रि हाजोखौ माने बावखुंग्रि हाजोखौ लुहांबायमोन आरोना बिथाङाहाय सेंग्रा खयाहाय ओमफ्राय दा माने हा हगारलायनि हरै लानानै थांबाय जाहैदों ओरै सानजाहा आरोना रायजोफोर फुरा साफा क्लिनार खालामहोजोबगोन ना माने सानसेखालि सासे साख्रि आवलाया माने जोंनि गामिनि आरो बे हाखौ माने आंनाव बायनो बिदोंमोन आरो लाथा बे हाखौ बायनोसै आं 50,000 नगद होगोन आं जादों मिथिबाय ओमफ्राय दाना हा बायनो आंनोनो खोन्थालाय आंनो बायो होनबाय आं ओमफ्राय गैला मानसिया माइनासो डाइरेक्ट ओरै ओंखारदां डाइरेक्टनो माने साख्रि आवलाफोरखौ माने ओरै होनबाय नालाय बिराद दुगा जालाबायबाय आरो ना माने गावनि साख्रिखौ लानानै आर्मि साख्रि मावो मानसिया माने बिराद दुगा जालाबायबाय आरो लाथा नोंनो बे हाखौ बायनोसै आं 50,000 नगद होगोन आं होनबाय बे डाइरेक्टनो आंनो बायो आंनो नांगौ होनबाय आङो नोंनावलाय फैसासो हाबो आंनाव डलार हाबो डलार होननाय लोगो लोगो मानसियानो सेस खारखाबाय डाइरेक्ट नोंनाव फैसा हाबो आंनाव डलार हाबो जुजि नामासो ओंखारदोंमोन आरो आं रायजोफोर मानसिया ओमफ्राय माइनास मोननानै ब्लड आंनो बायो हाखौ होनदों आं फाग्ला माथो खामानिखौ उदायथाराब्रा आयै आखाइ थोंसेयाव गंबा लायो ग्र'ग्र' लानो हायो नामा फाग्लालै बे फाग्लाफ्रा माथो मैया सेसा मोनदोंनो दसेबो लाबोथारासै ओमफ्राय फाग्ला गोजा बिसोर सेसा मोनदों जाहैदों मैया दसेबो लाबोआसै सालथे थैस ए नोंसिनि थाखाय मोनसे स्पेसियेल बुस्थु लाबोदों आरो लायदां दे खामानिफ्रा बिदि नङालै हाजिराया आयौ खोनायाखै हाजो बायग्रा माखौ दांलायखो नोंलाय हाजिराया बिदि नङा आगैमोन बाब मारै होनदों थाखाया बेसेबां एसे लुहांनायावनो 1.5 लाखखा आरो ओरै हानि माखासे होबायना आङो होखांबाय माखासे हरफिननानै माखासे दोनजोबदों बिदि जादों आरो आयौ नों बेयाव गाखोना दा मोनायाव सिमाङा मोजां नुखालालै नों बेयाव मोदाय गियान दोनदों फाग्ला ओरैनो जादों बे हाजोआ ओरैनो जायाखै ओरै दालायहोजोबगोनदां दालाय होजोबदों नामा दंखाय सारनो सोरबा बुंनाय बायदि जायो औ नोंहा मा जालायखो आंनि लकेसना सिंगारिनो खामानि मावनायखौ उन्दुनानै नायलायबाय थाबाय आरो आयो आंनि लोखिया
आधायाथ' बारनजोबखानाय बायह्राजों फाग्लासो बेना दुगायानो लाजाखाया क्लिन जाहांबाय आरोना रायजोफोर एकदमबारे मोजांबो सालिदुलुर बुफोरजोबना हो ओरै मोनसे दोंबाय हरै मोनसे जाबना दोनबाय आरोना साफा जाहांबायबो नै मावग्राफोरखौ सोरनोबाफोर नांगौबा आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना रायजोफोर आंनि कन्टेक्ट नाम्बाराव ओरैबायदि सलिड मावो आरोना मावबाथाय मावबाय खुनु बानो रोङा मा एकदमबारे मेंनाय गैया जिरायनाय गैया मावनाय आरोना रायजोफोर एकदम नुवाखै जांसिफोरखौ माबायदि बुथुमो आरोना रायजोफोर दहाय बिराद बुरजा जांसि दंमोन आरोना बिराद साफा खालामनानै माखासे दोनहैबाय ओमफ्राय नैबे माखासे लागायलायबाय देन्जार मावखायो आरोना रायजोफोर खुनु रेस्ट थाया नैबेनो बांसिन मावो जोंना सिंगेरखया आग्ला बायदि देन्जार मावो आरोना रायजोफोर मारै आखाइ थोंसेयाव ख्रि लायो औवाखौ नङा औवाखौ आखाइ थोंसेयाव ख्रि ख्रि लायो आरोना रायजोफोर आरो बै मोनसे मावबावनांगौ दं बैयाथ' बांसिन साफा जाखानाय आरो नैबाव बेबो साफा जाजोबगोन ओमफ्राय बैखौ रामदुलाय डाइरेक्ट जेसिपि लानानै एख'जोब्बाय हाखराव फबजोब्बाय बैखौ फबगोन नैबे हाजोखौबो बायहोनाय जासिगोन खुनु खोथा गैला लागाव सावग्लुंजोबना होबायलां खेबसेनो साफा थांजोबखाबाय नै रायजोफोर सलिड साफा जाखाबाय ओरै जांसिया दोलो दोलो दोनखाबाय नालाय ओमफ्राय ओरै साफा जाजोबखाबाय मावग्राफ्राबो बिराद मोजां मोजां नालाय ओंखायनो आरोना दा नैबे हाग्राफोरखौ सननानै एसे साइड खालामना दोनसै आरोना रानबाय सावनोसै ओमफ्राय दे लागाय आक्रमन आरो बै मोनसे दंबावो देन्जार खामखांबाय नै ओरैजाय बिराद खामजोबसिगोन बे ब्लाव ब्लावनो दुंखावजोब्बाय नै थाल थुथाम जोब्बाय राननानै एकदम हाथफ्ला जाफाथोंसै बेखौ ओरै बुखुना ओरै गारसिमजोबनांगौ हाथरा माबाया मुराया खोथाव फैगौ हाबबोदो होनदों नामा बायखोन्दा नेचार सफैबाय ज' जिरायफैदो औ दैखरा फैखागोन थ' बारि मोनसे बारबोलायबाय आरोना रायजोफोर साफा खालामनो नैबाव मैगं मावनानै जाबाय नै बै न' खाथिनि मानसिफोर हाग्रा दुफावजोब्बाय नायसाल दे गोदो बेयावनो उन्दुयोमोन आं बेयावनो उन्दुयोमोन आं आरो नैबेहाय नैबे जय बांलायावमोन जय बांला दंबावोसोमोन जोंना बाहाय बावनो उन्दुयोमोन लागायखायोमोन जों सोर औवा दाननानै जांसिखौबाव गारहरलायखोब्रा मालाया जांसि साफा खालामफैदों आरो बहाबा जांसि दोनलाहरजोबलायबाय लागाव नैबे पाटगावनि आरोना रायजोफोर सोरबाफोर सिनायोबा कमेन्ट खालाम पाटगावनि बियो ओमफ्राय दा ओरै बारि मोनसेयाव मावफैलायबाय आरोना साफा खालामखानायसो बेना मुरा मुरि जावफुजोबखानायसो लागायजोबनांगौ ओरै खेबसेनो थार खाथा होदलाबजोबनांगौ ओरै खुनु खोथा गैया आरोना बावनो जोबसिगोन आरोना खामानिया ओमफ्राय बैखौ जेसिपि सोबा ओरै हुलुदला होजोबनोसै आं गासिबो दिंसिनाफोरखौ ओरैनो साफाल'सो जानांगौ नालाय जायगाया मावनाया जोबसै आरोना रायजोफोर माने खोथोम जाहांबाय नोगोर मावबाय नै आसला नोमा बोलि नोङो महेन्द्र बाहुबलि जाहैदों देलै आफाफोर मोजां मावलाय देनां नोंसिनि हाबायाव जेसेबां मस्ला नांगौ आं बानजोबगोन माथो दे बिराद मावबायलै जों खिन्थु दिनै ना बाब नोंसोरबायदि हौवाखौ जाय हिनजावफ्रा मोनगोन दोखो दोखो लाखिखा नङा नायजाखानाय नङा ना लाखि जोबखा नङा मादा मा होनदों सोर बियो लाग्रोबाय नामा क्लिन आरोना रायजोफोर क्लिन फुरा साफा जाजोबबाय फुरा क्लिन माबायदि मोनदों थावरैनो दं माबा होननो सानो मावनांगौ गोबां दङलै दाना बुनो लुगैबाय नङा दायो जोङो खामानि मावनानै सफैबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिमायाहाय आयै लोक्षि नावलाय हाग्रा जेसिपि सोबानो जानाय बोरमा साग्ला बेखौ जांसि साब्बाय साफा खालामबाय क्लिननो नुदों गामियाव थाबा माथो नोंखौ एकदमबारे गामियाव हाबा जानाय नुसैलाय बिमा लोक्षि मेगनाव मोदै गलायबाय माथो नों टाउनावसो जादोंब्ला नों गामियाव जायाखै नुय जाहैदों आयौ ओंखाम संग्राफ्रा गंदोजोबखानांगौ आरो रायजोफोर फैखागोन मोदै गजोब्बाय जाहैदों उखुन्दै लुन लुन आइये दाबो सङाखै नामा बेदरफोरखौनो बे जायगायाव थानांगौबा थैखागोनलै उफा बे गामलाना वाव मा मेजेम ज्लाव ज्लाव होखाबाय ना रायजोफोर ओमफ्राय मा संनो नागिरदों दा दे दा लाब्राजों ओंखामजों दे